रायजोफोर खोनासंनानै ला आंखौ बर' जाथिखौ आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथाङा साहा रुपमराय दांगुरा बिटिएफनि केन्डिडेटआ आंखौ जोंनि जातीय संगठन एबंसि नेता लाफोकल इस्लामखौ बुथारनायाव जड़ित दं होननानै बबेनिफ्राय बे पावार मोनखो सोर बुंदों बेनिलाय बिथाङा जुदि प्रमाण दंबा होफैथों नङाब्ला बेखौ हाजार कोटिनि आङो डिफेमेसन केस होनाय जागोन आङो बे साननै सानथामनि गेजेराव क्षमा बियाब्ला आरो बिथाङा आंखौ गिनानै दिनैहाय गोदाव सोराव बुंदों जुदि सिगाङावनो मिथियोब्ला मानो बुङाखै बेलाय बेथ' केसआ अलरेडि सिबिआइआ सारसिनानै थांबाय सिबिआइनिफ्राय देरसिनाबा माबा दंबावो नामा बे होखांनायनि उनाव नाम थाम होनानै थांजोब्बाय बे रुपम भाइआ मिथिगोना मिथिया दा आरोबाव बर' जाति आरो मुस्लिम मानसिजों आरो गन्दगल खालामनो थाखाय बिथांमोना आरो बेखौ षड़यन्त्र खालामबाय मानो होनोब्ला बे एमएलए जायोबा बियो 100% बियो खामानि मावगोन बांलाबासिफोरनि थाखाय बेखौ आंहा मिथिगौ बियो बिपिएफनि केन्डिडेट नंगौना नङा आंहा बेखौ सन्देह दं जोंनि प्रिथ्वीराज जोंना राजाया भाइआ बुंदों बेयाव बे बिपिएफनि केन्डिडेट नङा बियो सोरबा थामथि सोरनिबा सिंनिसो केन्डिडेट होननानै प्रिथ्वीराज बुंनाय बे खोथाया सैथो जागोन बे आंनिबाबो सैथो होमब्ला बेबादि मानसिनो मानो होनो दिनै मुस्लिमफ्रा रागा जोंदों बे मानसिनो मानो होनांगौ सबसे संख्या खमसिन बर'आसो 1 नाम्बार मुस्लिमासो 2 नाम्बार थारावसो राजबंसि बेखौ होनायनि बर' रायजोफ्रा रागा जोंदों बावखुंग्रिया जोंनि मोनसे जारिमिनारि नाम गोदोनि आबौ आजैमोना बेखौ गाखोनानै जाय मानसिया हाजो गाखोनानै फैयो बेखौ पबित्र मानि बे दानिनि नङा बे बावखुंग्रि बादि पबित्र जायगाखौ जोङो गुबुन हारियाव हगारनो हाया बे गुबुन हारिनो हगारनो हाया होननानै रायजो राजाफ्रा बुंसोलायनाय आं दिनै केम्पिंआव ओंखारदों आं बांद्राय गिदिरबो केम्पिं खालामाखै जेराव लेंलांदों बाव थांदों मालाय रायजोफ्रानो गावसोरनो गोसो जानानै फैदों आं पार्टि गैयै मानसिखौ मानो गिनांगौ आंहाथ' पार्टियानो गैया जेरावबो हारसिंसो आं गसंदों नंगौ नामा बे नारेंखल बिफाङानो फांब्रै नारेंखल बिफाङानो आंनि मा होनो पार्टि बावखुंग्रिनि रायजो राजाफ्रा गासिबो आंनिनो बे नांगोल बिफांनिनो पार्टि आंहा बाव खुनु पार्टि गैया रायजो राजायानो आंनो पार्टि देरहाबायोब्ला इसोरनि अननायाव रायजो राजानि अननायाव आं समान भाबै नायगोन सोरबा इउपिपि सोरबा कंग्रेसर सोरबा बिपिएफ बेनि खोथा गैया गासिबो बुंगोन आंहा दस्रा समस्तिखौ बुंनांगौ गैया आंहा खालि नैबे बावखुंग्रिनि खोथाखौल' आं बुंगोन दस्राखौ आंहा जेबो बुङा बावखुंग्रियाव नोंथांनि दोहौखौ नुनानै बिपिएफआवदि बिराद गालिफारि गाज्रि बुंदों बे बै समाव जों बिपिएफ थानाय समाव हाग्रामा सेरसिब जानायाव दिनै बर' रायजोफ्रा बेखौ खोनायाखै नामा बे मानसियाथ' गिदिर गिदिर बुंनो हाग्रा बेखौ आख्रासुआबो सैया बे आसुसो आन्दलन खालामदों जाथिनि थै दंमोनब्ला बे आख्रासु खालामगौमोन मानो आसु खालामखो बेलाय आरो बिथाङा आख्रासुनिबो फट'खा सावनाय रेकर्ड दं होमबा बियो आख्रासुनि बारै बर मोननो जोंनि बर' रायजो राजाखौ दिनैहाय बिथाङा गला खालामनो नागिरदों देरहाखाङोबा गाबोन मानो क्षमताफोरनि खोथा गैया इस्टिपिनि खोथा गैया बे क्षमताफोराव दिनै लखिमपुराव जोंहा मेसिन काउन्सिलनि आन्दारावनो बिकेडब्लिउसि जादों बावबो बिटिसिआवबो बिगोन ना अलरेडि बाव आंथ' बुंखाबाय फकेरा आरो गुमाया बे देरहाबाथाय हिन्दु मानसिबाव टिकेट बेंगलि आरो मुस्लिमाव टिकेट गैला बाव बे राजबंसिनि खबजायाव थाबाय बेखौ गासिबो बेंगलि बासिफ्राबो मुस्लिमफ्राबो मिथिखाजोबो जुदि नों केस दंमोनबा एफिडेभिटआनो जानाय नङा रायजो जागौमोन बेखौथ' नोंसोर होनना बुजिदो केसनि क्रिमिनेल लिरनाय थाखायो थानायाव सोंहैदो नङा होमबा गावहाथ' आं खोनानायाव क्रिमिनेलखौनो माबा खालामबावाखैनो मा होनोमोनलाय फिलाप खालामबावाखै गोजौनि माबालाय गोजौनि आखाइ थाबाय नालाय नङाबाथ' बे हाइकर्ट होबानो ओरैनो थाङो दाबो माबाया बुंदों डिसि साबा बुंदों जाहैबाय बे हाइकर्टनि बेफारसो नोंसो हाइकर्टआव थांदो ओंखायनोथ' जोंहा राजा साबा बुंगासिनो दङ जोङो दा बे लास्टआवसो दं राजा साहाब राजिब ब्रह्म बांगाल आरो प्रतिभाजों फाइट जागोन बावखुंग्रि समस्तियाव जिहेतु गोबां बर' जाथि रुपम रयनो भट होनाया माबायदि गनायथाव जागोन थारमाने खोथा ओरै जाहैदों ट्रेक्टरनि केन्डिडेटखौबो बर' रायजोफ्रा सुखुवाखै ओरै नांगालनि केन्डिडेटखौबो बर' रायजोफ्रा सुखुवाखै ओरै कंग्रेसनि केन्डिडेटखौबो रायजो राजाफ्रा सुखुवाखै दा गेजेर गेजेर अपसन नांगौलाय मा होनो बे राजिब ब्रह्म बांगालनि सावगारियावनो होथारसै होननानै रायजो राजाफ्रा बुंदों दा खेलिमि खालामाबाथ' आं देरहानाय 100% सिगित दमखौ खालामाबा दिनैनि दिनाव रुपम रायनि सायाव माबा राहा लागोन नामा नोंथां रुपमखौथ' आं केस होनखाबाय दा बे डिफेमेसन 1000 कोटिनि होगोन आं बे जुदि प्रुफ होनो हायाबा क्रिमिनेला जुदि जड़ित दंब्ला आङो बे इलेक्सन गेलेनो हायो नामा
रायजो राजाफोर नंगौना नङा ओंखायनो आरो दा बर' आरो बांगाल माने दावराव दावसि खालामनो नागिरदों आरो बियो मोनसे फर्मुला बाहायखाबाय खालामगोनबो बियो 100% आंनि मिथिनायाव बिराद गोसो गाज्रि मानसि बियो मानो खालामा जानो बिलाय खालामगोन आंथ' बिनि एगेन्सै जेबो बुंफेराखै दिनै बबेनिफ्राय फैनानै गुबुन बङाइगावनिफ्राय फैनानै बियो बे गुवाहाटिनिफ्राय फैनानै दिनैहाय मारै गोदाव सोराव खोथा बुंलाबायदों बियो मिथिदोंबा सिगाङाव मानो बुङाखै बियो सारसिरानो होननानै थांबाय नंगौना नङा केस दंब्ला आं इलेकसन गेलेनो हायो नामा रायजो राजाखौ मानो बिदि थगायनानै गावनि भटनि सार्थआव बेबादि दुसिनाया बे मुगैजाथाव होननानै आं बुंदों जिहेतु नोंथांखौ बेबायदि बुंनाया बिपिएफ दोलो एबा हाग्रामा महिलारिखौबो बिथांनि आथिङाव रुवाजों दाननाय बायदि जादों नामा जिहेतु बेथ' बै समाव आङो इयोमोन बिपिएमनि निस्सय मानो जाया जानो फितरास जाहा फितरासआ बुंखाजोबखाबाय फितरास देब मेसरासआ बे बुंनाय बादिनिखैथ' सैथो बियो बेथ' 100% नोंसोरथ' आंफ्राय रोंसिना मिडियाफ्रा गिनायखायनोथ' बे फाग्ला थासिदों बे मिथियोब्ला मानो 4 बोसोर 5 बोसोरनि सिगां बुङाखै बेलाय दिनैसो माथो हथार गिनानै फाग्ला मानो बिदि मा होनोमोनलाय बिदिखौ फाग्ला थासिदों बुंलाबायखै बेलाय गोरों मानसियालाय बिनि जसआ दाबो गोदोबो हाग्रामाखौ बेसेबां राया नोंसोर मिथिगौ नामा ओइ मा भूमि आमार भूमि हाग्रामा खुन হয় हाग्रामा खुन হয় এই ভূমি আমার ভূমি আপনার হাগ্রামে বিটিআর বাহিৰত আন্দোলন কৰা 21 না নাই